आं जुदि आबसुआव थानायनो मोनब्ला दिनैनि दिनाव दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो बयकट खालामगौमोन आं मानो साहस गैया। हेलौ मानगोना रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा फंनैसो बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया मा नोंथांमोना गोदान कन्टेन्ट हिसाबै नोंथांमोना खोनानो मोनगोन। दिनै मानव गेदेर दुलाराय बर' फरायसा आफादनि दिपेन बर' सारजों लोगोसे इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरखौ मा बाथ्रा बुंदों आरो दिलीप सयखियानि बुंनाय बाथ्रानि सायाव दिनै हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा बुंलांखो स' नोंथांमोना खोनासंलांनो मोनगोन। दिनै हाग्रामा महिलारि सारा फंनैसो बाथ्रा बुंदों। जुदि आङो एबसुनि मानसिमोनब्ला आङो दिलीप सयखियाखौ बर' गामिफ्राव सोनाय नङामोन आरो बेखौ गेट आउट खालामनाय जागौमोन होननानै हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसे गोबां बाथ्रा बुंलांदों, गोबां मोजां कन्टेन्ट लाबोदों हाग्रामा महिलारि साराबो आरो जोंनि बर' हारिनि थाखाय आरो बर' जाथिनि थाखाय गोबां मोजां खामानि लानानै फैदों जा हाग्रामा महिलारि सारा। अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनासंलांबानो जाबाय। दिनै हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो इउपिपिएलनि हेंथायै मानव गेदेर प्रमद बर' सारनि हेंथायै आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि बागै मा बाथ्रा बुंखो स' नोंथांमोना फारसेनिफ्राय नुलांनो मोनगोन आरो खोनालांनो मोनगोन। अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आं गोलाव खालामाजासे जोंहा बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि बिबुंथिखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायलांदो लोगोसे खोनासंलांदो। भेरगाव जिल्ला हिसाबै मोनबा समस्ति लानानै बिपिएफ हान्जाया दिनै आशीर्बाद रेलि खालामदों, ब्लेसिं रेलि होदों। बेवहाय जि उद्देश्य लानानै जोङो बे रेलिखौ खालामदों बियो बिराद पजिटिभ साक्सेसफुल होननानै जों बुंनो हायो। मानोना बे रेलियाव गासिबो जाथि जनगोष्ठी नुजाफैजोबदों। आदिबासिबो दं, बेंगलिबो दं, असमियाबो दं, सरनियाबो दं, राभाबो दं, बर'बो दं, बेंगलिबो दं, नाथजुगि, सुत्रधर, सरनिया गासिबो जाथियानो बेवहाय प्रेजेन्ट जोब। आरो जिथु अनुमान खालामनो हायो जोङो दिनै भेरगावनि मोनबाबो समस्तिया बिपिएफ हान्जानि दखलाव फैगोन होननानै जोङो दिनै रोखायै बुंनो हायो आरो 100%। आरो बे रेलिया ओरैबायदि मोजां जादों, खोब डिसिप्लिन। मैयाबो क'क्राझाराव खोब डिसिप्लिन बिराद मोजां जादों। आरो गाबोनबो सालबारि जिल्ला हिसाबै रेलि दङ, आशीर्बाद रेलि, बेबो निश्चय साक्सेस जागोन होननानै आंहा। चन्दन ब्रह्म आरो खाम्फाया जाहैबाय 1 नाम्बार मालायनि फाफ्लियाव सिलाय दोननानै गावग्रासो बिसोरो। बहा थाखोमाना दं, मानो ओंखारबोआखै? बेसोर सानैयानो नङाबा 2020नि इलेक्सननि सिगांनो प्रमद बर'मोनहा आंजों रायलायफैदोंमोन। प्रमद बर'बो दंमोन, ओमफ्राय रोंगोराबो दंबादि मोनबाय था। जायखिया साथाममोन बिसोरो, साथामबो आंजों रायलायदोंमोन। जों जयैनो गोरोबलायनानै फैगौ इलेक्सनखौ गेलेनोसै बा जों जयैनो गोरोबलायनांगौ। बिसोर आबसुनि लिडारमोन बै समाव। सुक्तिया जाथ'वाखै, सुक्ति जानायनि बहुद सिगां, मिथिबाय। बे समाव आंथ' एग्रि, प्रमद बर'मोनजों रायलायनानै बा आबसुनि नेताफोरजों रायलायनानै आं एग्रि, जेबो नङा ज' जानांगौ होननानै खोथा होखादों। खिन्थु दाना चन्दन आरो खाम्फाजों ज' जाहो आंखौ बोखारना लाना थांबाय। बेनोथ' आरो बिनि बादै मा नांगौ? चन्दन खाम्फा जाम्बा, नोंसोर मा सानदों फालाय आंखौलाय? बे जाम्बा बे केन्डिडेटआ डिक्लेयार होखांबाय। दाखालि जोङो 4 तारिखआव केन्डिडेट डिक्लेयार होदों, 5 तारिखआव लाइजामा लिरबाय बे बिपिएफ इउपिपिएल जमा जानांगौनो। आगोलाव मानो लिराखै? बेसेबांबा सिगांनिफ्रायनो आं बुंगासिनो दं इउपिपिएल बिपिएफ जमा जानायाव आंहा जेबो आपत्ति गैया। आरामसे 100आव 100% आङो बुंदोंमोन ज' जानांगौ। बिपिएफआ 20टा, इउपिपिएलआ 20टा बास। खिन्थु सरकार गारनानै फैनांगौ। सरकारा गारनानै फै, इउपिपिएल 20टा, बिपिएफ 20टा गेलेगोन बास। बेखौ आं दिलीप सयखिया दाखालि बे बिटिसिआवनो हाबनानै बबेबा इलेक्सन केम्पेइनाव खोथा बुंदों, मोनसे जायगायाव मोननै आयेन थानो हाया होननानै, बेनि सायाव बेबस्था लागोन जोङो होननानै खोथा होलांदों। बेथ' जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। बिनि सायाव दिनै आबसुआ मानो सिरि थाबाय थादों? मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहाय मानो नांथाबाय थादों? आंनिबाथ' दिलीप सयखियाखौ बे आबसु, आं जुदि आबसुआव थानायमोनब्ला दिनैनि दिनाव, दिलीप सयखियाखौ बे बर' एरियायाव हाबहोआमोन आङो बयकट खालामगौमोन आं। मानो साहस गैया? बबे मा इउपिपिएल बिपिएफ जमा जानांगौ बेहायसो नांथाबगासिनो दं।
बे BPF-आव खालि बर'ल' गैयालै गासिबो जाथि दं बे UPPL-आव खालि बर'ल' गैया गासिबो जाथि दं नांथाब दिलीप सयखिया दाखालि मा बुंदों बेखौ आबसुआ दिनै जातीय छात्र संगठन हिसाबै दिलीप सयखियाखौ बयकट खालामनो हानाय साहस थानांगोन गैया अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय दिनै UPPनि हेंथायै लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सारनि बागै लोगोसे BJPनि दिलीप सयखियानि बागै गोख्रों बाथ्रा बुंदों जा हाग्रामा महिलार सारा नङा होनब्ला दा नोंथांमोना नायनानैनो बुजिजोब्बाय आरो खोनाखाबाय थारैनो हाग्रामा महिलार सारनि बुंनाय बाथ्राया जोंनि बर' जाथिनि थाखाय आरो गासै ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव आरो बेसेबां बाख्नायजाथाव बेखौहाय नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर थारैनो हाग्रामा महिलार सारनि बुंनाय बाथ्राया गनायजाथावब्ला नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव लोगोसे दिलीप सयखियाखौ जोङो जोंनि BTC-निफ्रायनो गेट आउट खालामनांगौ नङा होनब्ला रायजोफोर दिनै बिथांनि बुंनाय बाथ्राया दिनै जोंनि बर' हारिखौ गोबां गुबुंले खालामगासिनो आरो थारैनो BJPनि साननाय हनाया थारैनो बेबायदि नामा अब्ला जोङो बेबायदिब्ला जोंनि बर' हारिया BJPनिफ्राय ओंखारनांगौ आरो ओंखारनानै दिनै मोनथाम जोंनि बर'नि पलिटिकेल हान्जा दं बिथांमोना जबाबदार जानानै भटखौ होलायनो हायो अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब